हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय आङो दिनै जोबोर खुसि, मानो होनब्ला जोंहा मुथुआ आंनो मोनसे बुस्थु गिफ्ट होदों। बे गिफ्ट होनायखौ आं उनथिंजाय खोन्थालांगोन। ओमफ्राय खुसिनि गेजेरजों आं फुराना मोसानाय भिडिअखौनो एसे इडिट खालामनानै होदेरनाय जादों। फैदो अब्लालाय नायलांदोनि। आं मानि थाखाय खुसि बेखौ मिन्थिगौ ना? मिन्थिनायाथ' मिन्थिया, आं खिन्थाबासो मिन्थिगोनलाय न'। दायो आङो मानि थाखाय खुसि बेखौ खिन्थानोसै आरोना। आंनो जोंहा मुथुआ मोनसे बुस्थु गिफ्ट होदों। र' गिफ्टआ बेवहाय दङ। जोंहा मुथुआ इदि जना दङ, ओमफ्राय आं बुंनायखौ मिनिदों। ओमफ्राय आं दाना बेयावहा दङ, आं खेवनानै देखायसै र'। ओमफ्राय आङो खर लोबनायमोन नालाय नै, ओमफ्राय खानायखौ हगारनानै लादों। मोजां रानाखैना, मोजां रानाबा खानाया गयो, ओमफ्राय आरो मोनामोबो, ओमफ्राय गगाबो मोनो। ओंखायनो आङो हगारनानै लादों। मोजां रानथों होननानै, मोजां रानबासो खानायफोरा बारा गवा, गगाबो मोना। मोजां नुदोंना? आरो आं खेवनानै देखायनोसै दाना। नै बेखौ आंनो मुथुआ गिफ्ट होदों। बियो जाबाय मबाइलनि गेम्बोल। आङो भिडिअफोर लाब्ला खारखाव खारसि लायो नालाय, दुस्थुना आङो। ओमफ्राय खारखाव खारसि लाबा मोजां नङा, भिडिअफोरा मावग्लुंजोबो। ओमफ्राय बे गेम्बोलजों लाब्ला खारखाव खारसि लाबाबाबो मावा नालाय, बेखायनो जाहा मुथुआ बेखौ आंनो गेम्बोलखौ बायनानै होबाय आरो। मोजां मोजां भिडिअ बानायथो होननानै। आङो दुस्थुना, खारखाव खारसि लायो, बेखायनो मोजां नङा। ओमफ्राय बे गेम्बोला आं बारा बाहायजोबनो रोङाखै। नै बेयाव सुइस दङ, बेखौ ओरै बोरैबा ओरै थुनांगौलाय, ओमफ्राय थुना ओरै लाना खारनांगौ, ओरै होनबाबो भिडिअआ मावला आरो बिदि लाना खारबाबो। ओमफ्राय बियो एसेबां दामनि नङा आरो, दाम खमनिसो, मबाइलनिसो नालाय। मबाइलनिखौलाय मानोथो एसे दामनि नांगौना। 7,999 नि आरो 7,999 नि मबाइलनिफ्राय माने एसे दाम नांगौ। ओमफ्राय बियो माबानि एमाजननिफ्राय लानाय। ओमफ्राय ना आंखौ मानसिफोरा सिन्दुर लायाखै होनबाय थायो। आङो सिन्दुरखौ लाखाबाय थायो। ओमफ्राय दिनै नै दायो आङो सिन्दुर लायाखै नै। आं मानो दायो सिन्दुर लायाखै मिथिगौ ना? आं दाबावैसो खर लोबखांदों। ओमफ्राय खर लोबखांनानै खानायानो मोजां रानजोबाखै नालाय। ओमफ्राय है आं भिडिअखौनो बानायग्रोस्रानोसै होननानै, ओमफ्राय भिडिअ बानायग्रोबाय। ओमफ्राय सिन्दुर लाथ'वाखै आरो। आं सिन्दुरखौ लाखाबाय थायो। सिन्दुर बे जोंनि जिउनि लोगो, सिन्दुर गैयाब्ला हिन्जाव माहारिया समायखायो। अनजिया सानफ्रोमबो सिन्दुर लाखायो। आङो मोसानोसो लुगैदों। बैसागोआ माला जागोनसो मोनबाय आङो। जा मोसानो लुगैयो आंखौ मानोबा। ओमफ्राय न'फोरावबो आङो हारसिंनो जानला माला मोसाखावबाय थायो, बिदिनो इन्टारेस्ट खालामबाय थायो हारसिंनो। दानाथ' बहा थांना इन्टारेस्ट खालामनो, सोरदो इन्टारेस्ट खालामनो, हारसिंनो न'आव थानानै इन्टारेस्ट खालामो। ओमफ्राय हारसिंनो न'फोरावनो आयना नायनानै मोसाबाय थायो। आंखौ आयना नुब्लाथाय मोसानो गोसो जासोयो।
दे होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो गोदान बुंफिनो दावराव खोनादोंना लोगोफोर फै माथो टेक्टराबो फैबाय थायो दावराव खोनादोंना लोगोफोर जोंनिथिंजाय लामा बानायगासिनो ओमफ्राय टेक्टर फैदों टेक्टरावहाय अन्थाइ लाबोदों नायलाय दावराव खोनाखादों जानांगौ जल्दि थाङा दे होमब्ला लोगोफोर दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आङो नेक्स्टआव मा हायो जायखिजाया गोदान भिडिअ लानानै फैफिनगोन आं भिडिअ'खौनो मा खालामदों मा मागो जासिगोन भिडिअ'खौनो खालामदों दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव आङो टेक्टर फैदों माबा लामायाव लामा बानायगासिनो ना जोंनिथिं ओमफ्राय अन्थाइ लाबोदों आरो दावराव आयौ सान्दुं गोसाफोराव खोनासंजोबबा मानसिखौ आवाज साइखौ रानलाजोबगोन सासोबाय आं बे लामाखौबो दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो जायखिजाया गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै ओमफ्राय आङो सानसेल' गोसोबायमोन ओमफ्राय कभार भिडिअबो खालामनो लुबैबायमोन मानसिफोरा कभार खालामब्लाबो बुंसोयो ना फैसा गैया दां माया दां होननानै अबेसे नोंगौ फैसा गैयिफोरासो कभार खालामखायो नालाय जेरै जों अनसि हिरेन आरो दं सोरबा सोरबि आंनि लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय नैबे भिडिअ'खौ न'आवनो गेम्बलजों लाना नायदोंमोन आरो माबायदि नुयो होननानै नै मुथुखौबो लाना नायदोंमोन मोजाङानो जायो गारिफोराव थांब्लाबाबो माने बारल'आ आरो मोजाङैनो प्लेन नुलाङो आरो ओंखायनो आं बे भिडिअ'खौ होनाय जाबाय ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आङो भिडिअ'नि गेजेर गेजेर एसे कमेडि खालामलांनाय जाबाय मानो होनब्ला आङो कमेडि खालामनो मोजां मोनो अनजिया जोहोलिखा बिदिनो खालामखायो ओमफ्राय नै दाबो आयना नायै नायै एक्टिं खालामगासिनो दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाज्रि मोननाङा दे आं कमेडि खालामनायखौ